इसोरनि रावा बुंदोङो नोङो सान्तिखौ मोननो हास्थायोब्ला हावरियाखौ अनदो। खुलुमबाय, आं सिगांथारावनो आफा इसोरखौ हामबाय होनसै। लोगोसेयै इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। फै जोङो दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि। आरो दिनैनि आयदायानो जाबाय सान्तिखौ माब्रै मोनगोन। जोंनो दिनै थांनानै थानाय समाव गोजोननाय सान्तिखौ नांगौ। जोङो जेखि अबस्थायाव जेखि थासारियाव जोङो थाया मानो जोंनो गोजोननाय सान्तिखौ नांगौ। आरो जोङो दिनै बे गोजोननाय सान्तिखौ बबेयाव मोनगोन? जोङो दिनै जोंनि जिबनाव गोजोननाय सान्तिखौ मोननो थाखाय जोङो गोबां रोखोमनि खामानिफोरखौ मावो। जों गोबां रोखोमनि हास्थायनाय लुबैनायखौ जोङो जाफुंहोयो। आरो बेनि गेजेरजों जोङो जोंनि जिबनाव गोजोननाय सान्तिखौ नागिरो। नाथाय जों दिनै नुयो जेरावबो थाङा मानो नोङो जेखि खामानि मावा मानो दुखुनि अनगा जोङो गोजोननाय सान्तिखौनो मोननो हाया। अब्ला जोङो बे गोजोननाय सान्तिखौ माब्रै मोनगोन? आरो बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदोङो फै जोङो दिनै खोनासंनानै लानि। आङो फरायगोन बोसोन बिजाबनि बिलाइ 14 बालाब 21 सारि। बोसोन बिजाब 14 आयदा 21 पद आङो फरायगोन जिसुनि मुङै। नोङो सान्तिखौ मोननो हास्थायोब्ला हावरियाखौ अनदो, मालायखौ मुगैनायानो पाप। नाथाय इसोरनि गोथां रावा जोंनो दिनै मिथिहोबाय। इसोरनि गोथां रावा बुंदोंदि नोङो सान्तिखौ मोननो हास्थायोब्ला हावरियाखौ अनदो। नोंनि जिबनाव दिनै गोजोननायखौ मोननो लुबैयोब्ला आरो दिनै नोंनो गोजोननाय सान्तिखौ नांगौब्ला इसोरनि गोथां रावा बुंबाय हावरियाखौ अननो नांगौ। जायफोरा दुखुथिया जानानै दङ, जायफोरा थाखा फैसाखौ लानानै, देहाखौ लानानै, न'खरखौ लानानै, रोंनायखौ लानानै, धोनखौ लानानै लोरबां जानानै दङ, दुखिया हावरिया जानानै दङ, बे मानसिफोरखौ फोरबोनि मुङै नोङो अननो नांगोन। नोंनि हानाय बादि, नोंनि गोहो बादि, बोलो बादि बे मानसिफोरखौ नोङो हेफाजाब होनो नांगोन, नोङो अननो नांगोन। जेब्ला बे मानसिफोरखौ दुखुथिया हावरिया उखैनानै थानाय मानसिफोरनि जिबनखौ नोङो अनखांगोन, बिसोरनो जानो थाखाय नोङो होगोन, गाननो थाखाय होगोन। जेब्ला नोङो एसे थाखा फैसा होनानै मदद होगोन, नोंनि गोरलै मोनसे मदद होनाया बेनि जिबनाव सान्तिखौ लाबोगोन। अब्ला जाय दुखुथिया, जाय हावरिया मानसिया दुखुजों दाहाजों गेब्लेनाय जिउजों बियो दङमोन, नाथाय नोंनि अननायखौ मोननानै, नोंनि हेफाजाबखौ मोननानै बियो जिबनाव गोजोननाय सान्तिखौ मोनोब्ला इसोरा नोंनो बांसिन गोजोननाय सान्तिखौ होनाय नङा ने? बिनिखायनो बे आयदायाव इसोरनि गोथां रावा बुंदों नोङो सान्तिखौ मोननो हास्थायोब्ला हावरियाखौ अनदो। बे आयदायाव इसोरनि रावा बेखौनो बुंदोंमोन। बिनिखायनो आंनि अनजाग्राफोर बुंबावदों थारैनो नोंनो गोजोननाय सान्तिखौ नांगौब्ला हावरियाखौ नोङो अननो नांगौ। गाहाय सारियाव बुंबावदों दि मालायखौ मुगैनायानो पाप। जों गोबां समाव मालायखौ जोङो मुगैयो, मालायखौ जों मेगन सायो, मालायनि धोन दौलत थाखा फैसाखौ नुनानै, मालायनि गोबां रोखोमनि अभाब आंखालफोरखौ नुनानै जोङो समाव मेगन सायो आरो समाव जोङो मुगैयो। नाथाय इसोरनि गोथां रावा बुंदों मालायखौ मुगैनायानो पाप। जोङो साननो नाङा आंहा पाप गैया,
जोङो साननो नाङा जोङो मोजां, नाथाय इसोरनि रावा बुंबाय जोङो सोरखौबा मुगैफ्लांदोंमोनब्ला, जोङो सोरखौबा मुगैनानै दङमोनब्ला थादोंमोनब्ला, जोङो दिनै गोसोखांनो नांगोन इसोरनि गोथां रावा बुंदों मालायखौ मुगैनायानो पाप। बेजों लोगोसे बोसोन बिजाबनिनो बिलाइ 14 बालाब 30 सारि, बोसोन बिजाब 14 आयदा 30 पदनाव बेबादि लिरनाय दङ, गोसोआव सान्थि थायोब्ला देहाया मोजाङै थायो, आन्थाय मालायखौ मेगन सानाया केन्सार रग बादि। जों दिनै इसोरनि गोथां रावनि गेजेरजों खोनाबायदि गोसोआव सान्थिया थायोब्ला देहाया मोजाङै थायो। जों दिनै खोनाबाय जोङो हावरियाखौ अननो हायोब्ला गोजोननाय सान्थिखौ जोंनि जिबनाव जोङो मोनगोन। आरो लोगोसेयै जोङो दिनै मिथिबावबायदि गोसोआव सान्थिया थायोब्ला देहायाबो मोजाङै थायो। अब्ला जोङो नायबाय माब्रै गोजोननायखौ मोनगोन, जिबनाव सान्थिखौ मोनगोन, जोङो गोजौनि सिरियाव जोङो खोनाबाय। आरो बेबायदियैनो थारैनो नोङो दिनै गोजोननायखौ मोनोब्ला, सान्थिखौ नोङो नोंनि जिबनाव मोनोब्ला, आरो दिनै नोंनि गोसोआ सान्थियै थायोब्लासो नोंनि देहायाबो मोजाङैनो थागोन। आंनि अनजाग्राफोर, गोबां मानसिफ्रा सानो थाखा फैसा थायोब्लानो जिबनाव गोजोननाय सान्थिया थागोन आरो मोनगोन, जायनि थाखाय गोबां मानसिफ्रा इसोरखौ मिथिनायनि उनावबो धोन दौलत थाखा फैसाखौ मोननो थाखाय इसोरखौ नागारनाय, इसोरखौ बावलांनाय जोङो नुयो। इसोरखौ नागारनानै धोन दौलत थाखा फैसाखौ खामायनोथ' हागौ, नाथाय जिबनाव गोजोननायखौ मोननाय नङा जिसु ख्रिस्ट'नि अनगा। नाथाय जों दिनै खोनाबाय नोंहा थोजासे धोन दौलत थाखा फैसा गैयाब्लाबो नोङो फोरबोनि मुङै हावरियाखौ अननो हायोब्ला नोंनियाव गोजोननाया थागोन, नोंनियाव सान्थिया थागोन। आरो बोसोन बिजाबनि 14 आयदा 30 पदनाव बुंबावदों दि गोसोआव सान्थिया थायोब्लासो देहायाबो मोजाङैनो थागोन। अब्ला आंनि अनजाग्राफोर, जोङो दिनै गोजोननायखौ नांगौब्ला हावरियाखौ अननो नांगोन। आरो लोगोसेयै जोंनि देहाखौ मोजाङै गाहामै गोख्रोङै जोङो लाखिनो लुबैयोब्ला जोंनि जिबनाव सान्थिया थानो नांगोन। जेब्ला जोंनि जिबनाव गोजोननाया थागोन, सान्थिया थागोन, अब्लासो जोंनि देहायाबो मोजाङैनो थागोन होननानै इसोरनि गोथां रावा बुंदों। अब्ला जों जोंनि जिबनखौ सान्थियै लाखिनो थाखाय जोंनि देहायाव आरो जोंनि देहाखौ मोजाङै लाखिनो थाखाय जोङो हावरियाखौ अनग्रोथारनो नांगोन। आरो बेजों लोगोसे गाहाय सारियाव बुंबावदों आन्थाय मालायखौ मेगन सानाया केन्सार रग बादि। आन्थाय जों दिनै फोरबोखौ मोननायनि उनावबो जोङो मालायखौ मेगन सायोब्ला, धोन थाब्लाबो थाखा थाब्लाबो गासैबो दङब्लाबो गासैखौबो मोनजोबब्लाबो जोंनि जिबनाव गोजोननाया थानाय नङा आरो सान्थिया थानाय नङा। बुंबावदों दि आन्थाय मालायखौ मेगन सानाया केन्सार रग बादि होननानै इसोरनि गोथां रावा बुंदों। जोबथारनायाव बोसोन बिजाबनि बिलाइ 16 बालाब 24 सारियाव बुंदों, बोसोन बिजाब 16 आयदा 24 पद, अननायनि बाथ्राया बेरे मोदै बादि गोजोन होयो आरो देहाखौ थिग खालामो। जों दिनै इसोरनि गोथां रावनि गेजेरजों खोनाबाय आन्थाय अननायनि बाथ्राफ्रा बेरे मोदै बादि गोजोन होयो। जेब्ला नोङो अननायनि रावजों नोङो रायज्लायगोन, नोंनि जिबनाव नोंनि न'खराव गोजोननाय सान्थिया थागोन। नोंनि रावखौ खोनानानै न'खराव गोजोननाय मोनगोन, न'खराव सान्थिया थागोन। मानोना इसोरनि गोथां रावा बुंदों अननायनि बाथ्राया बेरे मोदै बादि गोजोन होयो। नोंनि न'खरखौ गोजोन होगोन, नोंनि बिसायखौ गोजोन होगोन, नोंनि बिहिखौ गोजोन होगोन,
नोंनि गथ' गथायखौ गोजोन होगोन, न'खराव गोजोननाय सान्थिया थागोन। बेनिखायनो न'खराव गोजोननाय सान्थिखौ मोननो थाखाय अननायनि बाथ्राया थानो नांगौ, इसोरनि गोथां रावा बुंदों। आरो जोबथारनायाव बुंबावदों दि आरो देहाखौ थिग खालामो। अननायनि बाथ्राया गोजोननायखौ लाबोयो आरो देहाखौ थिग खालामो, देहायाव जिबनाव गोजोननायखौ लाबोयो। अब्ला जों दिनै बे आयदानि गेजेरजों खोनाबाय, जोङो दिनै थोजासे थाखा फैसा धोन दौलत गैयाब्लाबो जेब्ला जोङो दिनै इसोरनि रावखौ खोनासंनानै इसोरनि बाथ्रा बुंनाय बादि, इसोरनि रावा बुंखानाय बादि जेब्ला जोङो मावगोन, अब्ला बे गोजोननायखौ जोङो मोननो हागौ जोंनि जिबनाव, जोंनि न'खराव आरो जोंनि मोदोमाव। आरो जोंनि मोदोम आरो देहाखौ जोङो गोख्रोङैनो लाखिनो हागोन। बेनिखायनो फै, जोङो जोंनि जिबनाव गोजोननाय सान्थिखौ मोननाय बादि जोङो हावरियाखौ अननि फोरबोनि मुङै बे राव बुंनाय, खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै, जिसुनि मुङै आमेन।